जुथाइ खेब खेबो फेन उलि हे मासे दिनै उलि हेने भिडिअ स्लामान थांदु दिनै दिफु कार्बि आंलंआ उलि हेनिं तारा लांसो थेबा मासे हाफाया चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मासे प्रोग्राम दंबा ora जों खेब कालचारेल ट्रुप्स बुदुके इनभाइट खालायबा सो दुहाजिं ora हा थांख्लाय लांदु आ हावजांनिया आनि लुगु दा सत्य दं जों दं अदे हे सगांगा जिनि कालचारेल ट्रुप दं जे खराम बुदुनाय दि याहन गेद दं सिं साबुथुबो लांनि थांदु सो निसके भिडिअ बुथु फुनु फालांनां ora नादि गाजा प्रोग्राम दं नादि बाइथेल उथाय दं सो निसे नायफा सिनि सगां थांदु जिनि कालचारेल ट्रुप्स बास sang तारा लांसोहा तुहा जिं सफायखा तारा लांसोनि मेन गेट काबाहा पजां बिदे हाब्रि दुबु उजां सिदा थांमो जानाय दं जमादल' पर्सनेल गारि गरा थांनानै कालचारेल ट्रुप सिटिया जानि मेन गेट सेम कालचारेल सेम একটা টিম ইয়াতে দিফু ওর বুটু পাইবা প্র্যাকটিস খাই তো जों दुआ सफायखा तारा लांसोहा गारि मथरखा जों गिदे गिबिन नि कालचारेल ट्रुप्स बुदुबो दं ओमफ्राय जिनि यावनाय जों गिदेबो दं कोनै औ याहन गिदे मोनसेबो प्र्याकटिस खालायदो सायावना जिं थांमा मेन स्टेजा फुलुनां निसके नायफालां निसि चिफ मिनिस्टार प्रोग्राम बेदे हे खाजासि जाबि तो दुहायरा प्र्याकटिस सुलिदु पाइ माइ जाय प्र्याकटिस पुरा गिबिन nasi boleh ready ya एकदम पूरा nasi boleh okulu ready baik mah siap dong একবার বোঝাই দিলাম বাস Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
এতিয়া আমি ভাত খাবলৈ যাওঁ একদম আমাৰ ইফালে মামা লিংখা so dinin program jam kha sebenarnya and finish